ओ मैयायो BPF नि सासे दैदेनगिरि बिथां कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय दांनाय हाबाफारिफोर बेफोरखौ लानानै बिथाङा गोबां गाज्रि बा नंखाय बांखाय बाथ्रा बुंनानै सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों आरो स्पेसियेलि बिथाङा बिटिआर सुक्तिनि बाथ्राखौ बारंबार बुंबाय थानाय जादों। बेखौ रेफारेन्स लाबनानै बर' जाथि धंस जानाय गोबां बुंदों खैफोदनि बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों। दा बे समावहा बिथांखौ जों बेखौनो बुंहरनो नागिरो बिथाङा आथिखालाव जाबायदि राजखान्थिनि मुङाव बर' जाथिखौ धंस खालामनाय जि बाथ्रा बुंबाय थादों बर' जाथिनि गेजेराव सेरखाय बेरखाय बाथ्रा बुंनानै सेरखाय बेरखाय खालामनायनि लाइमोनफोरखौ बेबायदि मोनसे बिफाव लाबाय थादों गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय। दा बे समाव बिथाङा मोनथिनाया मोजां आरो बिथाङा मोनथियो जे दुलाराय बर' फरायसा आफादा मानो गोलाव सम आन्दोलन खालामनो गोनां जादोंमोन। NDB-आ मानो गोलाव सम आन्दोलन संग्राम खालामनो गोनां जादोंमोन हाथियारजों। BLT भलन्टियार्स फर्स आरो बर' रायजो राजाया मानि थाखाय गोलाव सम आन्दोलन खालामनो गोनां जादोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा मिन्थियो आरो मिन्थिसेयावबो दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों बायजानाय सासे व्यक्ति हिसाबै राजखान्थियाव बिथाङा दायो हाग्रामा महिलारिनि गोबां मोजां बाथ्राखौ बुंदों जाय बाथ्राफोरा कुनु दिन भित्ति गैया। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाबायदि बिथिङाव बिथाङा सोंखारिदों आथिखालाव जिथु बिसायख'थिनि मोनसे थासारि सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थिखौ सोमावसारनायनिनो मोनसे एजेन्डा हिसाबै जोङो बाहागो लाबोबाय थादों। गोदो गोदायनिफ्रायनो बाहागो लाबोबाय थादों आरो जोंनि गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो हाथियारनि सोमावसारनाय लोगोसे जि राजखान्थियारि जि मोनसे राजखान्थियाव बाहागो लानानै जेबायदि जों मोनसे सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै जोङो BSc BTC दायो 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति मोनफुंदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' रायजानि दाबि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जि सिमांमोन मुंख्लंफोरनि जि सिमांमोन आलादा बर' रायजो सोरजिनाय लोगोसे आसामाव थाबोनाय जिखिना बर' फिसा बिथांमोननोबो राजखान्थि मोनथायजों लोगोसे बाखि जिखिना बुङो संबिधानाव होनाय मोनथायफोर बेफोरखौ मोनफुंनो थाखाय बिथांमोनाबो सारा आसामाव नाङैनो बे सोमावसारनायाव गासै बर' फिसाफोरा बेयाव बाहागो लादोंमोन आरो बेनिनो मोनसे समाधाननि लामा हिसाबै बिटिआर सुक्तिखौ जोङो मोननो हादों आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो BTC-आव जोङो जोंनि सिमाया बुंदों सानजाहा माजबाट पासनै दैमासिमल' सफैदोंमोन। नाथाय जोङो सोमावसारनायफोरावहा सारा आसामनि बर' फिसाफोरा गलाघाट कार्बि आंलं धेमाजि लखिमपुर सनितपुर बै बर' फिसाफोराबो मैखोमै बे सोमावसारनायाव बाहागो लानानै बिथांमोनाबो बुंदों गोबां अबदान होलांदोंमोन आरो बे सोमावसारनायाव बाहागो लानानैनो गहपुर ओनसोलनिफ्रायनो 1989 मायथाइनि जि मोनसे सोमावसारनाय बै समाव जि थासारि मोनसे जादोंमोन बेयाव बिथांमोना 533 बर' फिसाफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बे मुंख्लं जानायजों लोगोसे न' बां गासै बुंदों सिलिंखार जादोंमोन आरो बिथांमोनाबो दिनै गासै सोमावसारनाय समावहा मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथांमोननिफ्रायबो बिथांमोननि ओनसोलनिफ्रायबो जिल्लानिफ्रायबो बुंदों भलन्टियार्स फर्सआव बिबान लाना सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। NDB BLT आरो एबसुनि UBP-आव दा गोदानै जि मोनसे आफाद जोङो मोननो हादों बेफोर आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। नाथाय BSc BTC समाव बिथांमोना जेबो मोनथायखौ मोनाखैमोन खिन्थु BTC बाजि हिसाबै जोङो जथेस्थ' सोमावसारनायनि फिथाइखौ जोङो मोननो हादोंमोन। दा बेखायनो जोंनि गेजेराव गोबां दुखु मोनलायनाय गोबां खुद्रिलायनाय थासारि फैदोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै NDB-नि 34 संग्रामनि जि मोनसे फिथाइ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सोमावसारनाय आरो जि सोमावसारनायनिनो जि मोनसे फिथाइ हिसाबै थांनाय समफोरावहा जिबायदि जों सुक्तिफोरखौ मोनबोबाय थादों दा बे समावहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमाया सानजाहा लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिसिम हलंगिसिम जानो थांगासिनो दङ। जोङो बे सुक्तिनि गेजेरजों सनितपुर जिल्लाजों बिश्वनाथ जिल्लाजों लोगोसे हा हुनिफ्राय लानानै सरकारि जिखिनि जोङो बेबस्था मोननांगौ जि जौगाथायनि हाबाफारिफोर सोलोंथाइ बिथिङाव सरकारि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय बेबायदि गोबां बुंदों खामानिफोरा दायो सोलिगासिनो दङ। हानि मोनथाय मोनदों दायो जों गामि सुंस'नाय खामानिया अलरेडि जागायबाय समस्थिया 40टानिफ्राय 60टा जागोन। दा बेफोर मोजां हाबाफारिया बेफोर मोजां मोनथायफोरखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनफुंनो थाखाय जों हादों आरो बे
सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखायसो दिनै आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथां आरो गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय एबसु सान हर गोख्रोङै बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। लोगोसे बे सुक्तिखौ सागान होगिरि आथिखालनि बिटिआरनि प्रमद बर'जों लोगोसे गोबिन्द बसुमतारी, जोंनि रन्जन दैमारि, सावरायग्रा फेरेंगा धीरेन बर' बिथांमोनाबो बे सुक्तिखौ साइन खालामग्रा हिसाबै बिथांमोनाबो बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथि जौगानायनि थाखाय मोनसे बेबस्था हिसाबै बेखौ मावफुंनो थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय थानाय समाव कास्टममोन बायदि धुमकेतु बायदि बिथांमोना गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोरनिबा गलाम जानानै दिनै नंखाय बांखाय बाथ्रा बुंनाया बै गलाघाट, कार्बि आंलं, लखिमपुर, धेमाजिनि बर' फिसानि गोरबोआव खोब आघात होनाय मोनसे थासारिखौ बिथाङा खालामदों। दा बेखायनो दिनैनि थारियाव बुंबाय थादों बिथाङा जुदि बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायाव मदद होनो हायाबा बिथाङा बेखौ हेंथाबो खालामनाङा। दा बे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा राजनिति भाबै सोरखौ मा आफादखौ सोर दैदेनगिरिखौ रायो बुङो बेयाव जोंनो खोथा गैया। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माब्लाबाबो जोङो बेबायदि खैसारनिफ्राय जोङो माब्लाबाबो जोङो गावखौ गेजेन खालामबोआखै। दा बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे गोख्रों आफाद, जाय आफादनि गेजेरजों दिनै बर' जाथिया बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि दानो थाखाय जि खामानि मावफुंबाय थानाय जादों, बे समाव बिथांमोना जाहाथे बेबायदि फाव लानाया जोंनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक। जों आसा खालामदों बिसायख'थिल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खैदां खैफोदफोरखौ बेबायदि बारग'नानै दिनै जाथिखौ मोनसे बेबायदि पर्यायाव मोजां पर्यायाव लाना फैदों आरो बे ओनसोलाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाथि राजनिति भाबै सोरखौ मा आफादखौ सोर दैदेनगिरिखौ रायो बुङो बेयाव जोंनो खोथा गैया। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माब्लाबाबो जोङो बेबायदि खैसारनिफ्राय जोङो माब्लाबाबो जोङो गावखौ गेजेन खालामबोआखै। दा बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे गोख्रों आफाद, जाय आफादनि गेजेरजों दिनै बर' जाथिया बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि दानो थाखाय जि खामानि मावफुंबाय थानाय जादों, बे समाव बिथांमोना जाहाथे बेबायदि फाव लानाया जोंनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक। जों आसा खालामदों बिसायख'थिल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खैदां खैफोदफोरखौ बेबायदि बारग'नानै दिनै जाथिखौ मोनसे बेबायदि पर्यायाव मोजां पर्यायाव लाना फैदों आरो बे ओनसोलाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि हारिनि मानसिफोरा बेयाव रायजो जायो हिसाबै दा थांनाय समफोराव नांगौ बायदि सरकारनि दैदेनगिरिफ्रा काउन्सिलनि सामलायग्रा दैदेनगिरिफ्रा सामलायनो हायैनि थाखाय जोंनि गेजेराव बर' अबर' मोनसे सृष्टि जादोंमोन। आरो थांनाय समफोरावहाय मा होनना बुंदों, गावसोरनि राजखान्थि पावारखौ माने गाज्रि भाबै बाहायनायनि थाखाय गोबां जोंनि लेक्सारार प्रफेसार गावनि बिदा फंबायनि गेजेराव खोब दाङाबाजि जानायनि थाखाय जोङो जौसेनिख्रुइ बांसिन बर' फिसाफोरखौ आगोमा जोङो खोमाना लानो गोनां जादों। जोंनि आइजो माहारिफोरा रान्दि जानो गोनां जादोंमोन। उन्दै उन्दै गथ' गथायफोरा मा होनना बुङो बिफा हारा बिमा हारा जानो गोनां जादोंमोन। बे थासारिफोरखौ कास्टम बसुमतारी बिथांमोना गावखौनो खोब लेखा गोरों होननानै लेक्सार मारिथिंबाय थायो। दा बेफोर बाथ्राखौ बिथांमोना दिनै बावगारदोंमोन नामा? दा बेखायनो बुंदों बिथांमोननि मतलबा मा, बिथांमोननि थांखिया जाबाय गावनि जि राजनिति राजखान्थि लाबनि थाखाय बे बाथ्राफोरखौ दिनै बुंदों। बेखायनो जोङो बेनिफ्राय बुंहरो बिथाङा बेबायदि बिटिआर सुक्तिखौ गाज्रि होननानै बुंनाय, सोंखारिनाय, एबसुखौ सोंखारिनाय, एबसुनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय, एनडिएफबिखौ सोंखारिनाय, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं बे बाथ्राखौ बुंहरबाय। बिथाङा राजखान्थि खालामनायाव मा बुङो बुङा बेनि खोथा गैया। खिन्थु जोंनि एबसु आरो एबसुनि दैदेनगिरि आफादगिरिनिफ्राय लानानै रावखौ बिथांमोना सोंखारिनो मोना। एबसुनि न'खराव डिभिजन खालामनो गिनानै जिल्लाफोरनि दखराफोरनि दैदेनगिरिफोरा बिथांमोनजों जगाजग खालामना दङ होननाय जाय बाथ्राफोरा नंखाय। दा बेखायनो बे समावहा रायजो राजाफोरा दिनै मोनसे थांखियाव दंफैयो। बर' जाथिखौ जुदि जोङो बुहुमा गेदेमा माहारि खालामनांगौ जायोबा बर' जाथिनि मोनसे मोजां सुक्ति बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय, जाय सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमा, जोंनि जिल्ला, जोंनि गोहोफोरा जोंनि अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ जोङो मोनफुंनो थांगासिनो दङ। बेफोरबायदि खामानि मावबाय थानाय समाव जाहाथे जोंनि रायजो राजायाबो खुनु बेला बिथांमोननि बुंनाय बायदि जोङो दोरोदनाय नङा आरो बिथांमोननि बाथ्राया जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा, बे बाथ्राखौ बुंहरनाय जादों। दा बिथांमोननि बाथ्राया गोहोम खोलैयाबा जों मानो बिथांमोननि एगेन्स्टआव बुंदों, बे बाथ्राखौ हयथ' बिथांमोना साननो हागौ। नाथाय जों बुंबोदों जे बेबायदि हयथ' जोंनि गेजेराव गेजेर गेजेर खाबु फलान मानसिफोरा ओंखारबोनानै बेबायदि नंखाय बांखाय बाथ्राखौ फोसावनो हायो। दा बेखायनो बे बिथिंखौ खोब गोख्रोङै नोजोर लाखिदो आरो जोङो आसा खालामदों बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थागोन आरो जाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों बे बाथ्राखौ आरो जोङो बुंनाय नङा होननानै आसा खालामनाय थाबाय जोंहा। दिनै नुबाय जेनेबा राजखान्थि खालामनायावनो, खिन्थु दुलाराय बर' फरायसाखौ सोंखारिनायनि आन्दोआव मा दोङो बेहा? कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो आन्दोआवनो दङ जाबाय बिथाङा हाग्रामा महिलारिनि सासे बायजानाय बेक्ति। दा हाग्रामा महिलारि हिसाबै दिनै रायजोआव इपिपिएफ हिसाबै बिथांमोना हाबनो हाला, इमेज गैला। दा बेखायनो कास्टममोन बायदिखौ दिनै बिथाङा थाखा फैसा होनानै बायदों। दा बेखायनो कास्टममोन बायदि बेक्तिया दिनै जोंनि गेजेराव ओंखारबोनानै दिनै एबसुनि
दैदेनगिरि एबसु न'खरखौ दिनै सोंखारिदों जाय सोंखारिनायाव जेबो माना बुंदों माने जोंनो गोहोम खोलैनो हानाय नङा एबसुनि न'खराव दा बिथाङानो जाबाय एबसुखौ सोंखारिनायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांनियाव बर' जाथिनि खुनु साननाय गैया आरो बर' जाथियाव साननाय गैयिनि थाखायनो एबसुआव मोनसे समाव हाबा मावदोंमोनबाबो एबसु बायदि गोदार आफादाव थानानै एबसुनि जोंनि जि नेमखान्थिफोर जोंनि जि डिसिप्लिन बेखौ गावनि मावबाय थानाय समावनो गाबथानो हायैनि थाखाय बिथाङानो माने गावनि जि एबसुआव मावबाय थानाय बिबान बोथोरखौ फोजोबनो हायै समावनो बियो बिबानखौ नागारनानै एबसुखौ गारनो गोनां मोनसे थासारि जादों। दा बेखायनो बिथांमोन बायदिया दिनै एबसुखौ सोंखारियाबा सोरखौ सोंखारिगोन? दा बेखायनो बिथांनि जि एबसुखौ सोंखारिनाय गुबै थांखिया जाबाय गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय गाव बेक्ति सार्थ जाफुंसार होनायनि थाखायसो बे खामानिखौ मावदों होननानै जोङो सानो। दा बेखायनो बे समाव बिथांखौ बुंहरगोन बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेबायदि एबसुखौ सोंखारिनानै जेसेबां बियो मुलाम्फा लानो सानदों बेनिख्रुइ गाव गुबुन राहायै जुदि खामानि मावोबा जाय बिथिंजों बिथाङा गोबां साक्सेस जानो हागोन आं बे बिथिंखौ सानो आरो।